बिनि सिगां फैदों दा बे समाव जेरैबायदि बाथ्रा खोथा होलांदों बेफोरो जोंनाव जेबो माने साक्सेसफुल जानाय जायाखै आनसाक्सेस आरो देग्लायबो बे बुब्लिखौनो इलेक्शना खुनु कम्प्रमाइज गैया बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा BPF सापर्टार पियरलि BPF सापर्टार जोंनि बे आसामनि बिटिआर हालामाव गले गले इनकाउन्टार नंखाय गावथारनाय हाग्रा फानदों गावथारजानाय पुलिसजों गावथारजानाय आरो लोगोसे होस्रांनाय बा इभिक्सन खालामनाय बेबायदि जाथाया गले गले जागासिनो दङ आरोबाव मोनसे जाथाया साराव फैदों बे जाथाया जाहैबाय जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव आरोबाव इभिक्सन खालामदों आरो बे इभिक्सननि सायाव जोंहा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा एबा बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंदों बा खुगा बेखेवदों बिथाङा बुंनाय बायदिब्ला जायफोरा बे खामानियाव लोब्बा दंमोन बा होस्रांजादोंमोन बा इभिक्सन खालामजादोंमोन बिथांमोना BPF खौ सापर्ट खालामो होननानै रोखा बुंदों माखासे बाथ्राखौ खोनासं अब्ला नोंथांमोना बुजिगोन इलेक्शना खुनु कम्प्रमाइज गैया बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा BPF सापर्टार पियरलि BPF सापर्टार जोङो बिराद मोजाङै सावरायदों हा दंखायो नोंथांमोना फरेस्टआव दाथां दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों किन्तु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन आंनाव स्पष्ट प्रमाण दङ बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना राबार दंफांखौ सोर हरदों मैया जोंना सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एसेबा क्लियार होदों जे 5 लाख दाल दंफां गायनो राबार दंफां गायनो फांसे दंफांखौथ' नों थाइसेयाव मोना ना राबार दंफांखौ खमब्लाबो नोङो 15 निफ्राय 30 थाखा जायो होमबा 5 लाख दंफाङाव बेसेबां जागोन आरो बेवहाय गायनायनि हाजिरा बेसेबां थांगोन आरो बेवहाय फेन्सिंनि माबाया फैसाया बेसेबां थांगोन खमब्लाबो बियो 60-70 लाखनि माबामोन बियो मोनसे मा होनो प्रजेक्टमोन बेखौ खालामनाया सोर खालामगोन खाम्फामोननि निस्सय आखाइ दं बनसुनि निस्सय आखाइ दङ जायनि जाहोनाव बे 22 घर BPF सापर्टारा बे दंफां फुलिखौ दाननानै न' लुना थाहैदोंमोन बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया होखारफिनबाय बेयाव खुनु हारसा बर'नि खोथा गैया सोरबाया कमनेल खालामनो नागिरदोंबा बे जोंनि माबानिफ्राय जानगारनानै था जोंनि सरकारा मालाबाबो बेवहाय कमप्रमाइज खालामा दिनै BPFनि बै 17 बोसोरनि समाव गावजों बिदा फंबाय जाहोलायनाय जाथिजों जाथि जाहोलायनाय थांखिखौ सोरबा लानो नागिरदोंबा बेनि सायाव जोंनि सिला नोजोरा जेब्लायबो थाबाय थागोन गतिके जों कमप्रमाइज खालामा सोरहाबा जुदि हा गैया सरकारनो आपिल खालाम जों बेफोरबायदि जादों जोंनो नोंथांमोना थानायनि राहा लामा होनांगौ होनना बेखौ सरकारा होगासिनो दंखायो बा हा खुरखा जाबाय होननानै बिथांमोना गोसोबायदि जोंनि दंफां फुलिखौ दानफायनानै न' लुना थानो हागोन नामा जों बोरै बेखौ होनो हानांगौ जाखो बेथ' पलिटिकेल षड़यन्त्रसो बे 22 घरा गोसो जानानै थाङाखैथ' BPFआसो थांहोदों बिथांमोनखौ इनस्टिगेट खालामनानै नायाखिसैब्ला फारफ्रोमबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्राबो जोंखौ सहाय होगायाखिसैबा थांनाय बै समफोराव एसे एनै जोङो रिलिफनि नामाव एसे एनै मोनदोंमोन नाथाय जों बे समाव मोनाखिसैब्ला ओरै भुटानाव थांनोबो बोरै थांनो बिदि साननानै मोनसे समाव ओरै BJPनिफ्राय फैनानै खबर लाफैदों ओरै तृणमूल कंग्रेसनिफ्राय फैनानै खबर लाफैदों आरो गुबुन आफादफोरनिफ्राय बिदिनो एसे खबर लाफैदों दा बिनि उननो जा बे बङाइगाव रबार्ट बर्ड 7-8 अफिसारफोर फैनानै जोंजों एसे रायलायफैनाय जादों ओमफ्राय नोंसिनाव बिदि मोनसे प्रजेक्ट दङ दा बेखौ नोंसिनि बे एरियानि माखासे CSPR ग्रुपनि थाबायदोंमोन होननानै जों बेखौ खोनानो मोन्दोंमोन आरो जोङो बबेनि थाबायदों बेखौ जों मिथिया आरो जोंजों देखा दिखिबो गैया खालिल'नो जोङो नामखौ थांनानै नायदों ओमफ्राय नायनानै नुबाय बेवहाय जों सासेबो सिनायनाय नाम गैयामोन दा बिदि जादों ओमफ्राय दा बेवहाय आं बेखौनो बुंनो सानो जायखिजाया बे नामनि गेजेराव जोङो गामि हिसाबै बेखौ मावनानै जानो सुबिदा जागोन नामा दा बिदि होननानै ओमफ्राय बे मेदाममोनहा बुंदों नोंसोर गायदोल' नोंसोर बाहाय बेखौ गायजोबनो हायोबा नोंसिनिनो बेनिफिट जागोन आरो बाहाय गायखांनो हायोबा पार हेक्टर जोंनो एसे खरसा हिसाबै हरगोन आरो बेखौ माने 5 बोसोरसो रैखाथि होनो हायोब्ला बिनि प्रडाक्सना नोंसिनिफ्रायनो जोङो बाहाय लांबाय थागोन दा बिदि होननायखाय जों बेखौ गायदोंमोन आरो बाहाय फरेस्टार बा बाउन्डारि थाबा बेखौ बारनो मोना नाथाय बारनायनि उनावबो जुदि बिफां गायनायनि मोनसे इलिगेल बिफांफोरखौ गायोबा बे फरेस्टनि मोनसे आयेनाव गोलैयो दा बिनि खेत्रखौ खामानि मावनायाव नोंथांमोना उसुबिदा गैयाखै नामा दा मोनसे बाथ्राखौ जोङो सरकारनिसिम आर'ज खालामबाय थादों खावलायबाय थादोंमोन मानोना जोंहा जेबो ओरैहाय उफाय गैलाब्ला हा बिगासेबो गैलाब्ला
जोंनो एसे थानो थाखाय बेवहाय बिगासे बिगानैसो होदो होननानै जोङो सिगांनिफ्रायनो 6 बोसोर सिगांनिफ्रायनो जों आर'ज गाबबाय थादों जयैनो। ओमफ्राय बे हिसाबै जोंहा डिपु साराबो थांनाय बोसोरफोराव बुंदोंमोन बिगासे बिगानैसो एसे एनै बेवहायनो हगारनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। ओमफ्राय जोंहा माखासे थांनाय रेन्जारफोर दंमोन बिथांमोनहाबो एसे खोथा होदोंमोन। दा बेखौ जों खोथा होसेयावबो जोंनि दुर्भाग्यजों जोंहा खाफालानो गैया, खाफाल मोनदा होननानै साननानै लानांगोन। दा बेवहाय जोङो गोदोनिफ्रायनो बाहाय जोङो 40 बोसोर जाबाय बे हाखौ जों दखल खालामनानै दोनबाय थादों। आरो बे हाखौ गुबुनफ्राबो गुबुन हारिनि मानसिफ्राबो गोबां बेखौ नोजोर लाबाय थादोंमोन। जोंनि हा होननानै दा बेखौ गुबुनफ्रा बाहाय बासाबोनो हायाखै, जायनि थाखाय जोङो बेवहायनो बेखौ मोनफिनगोन आसायै जों फैफिननाय जादोंमोन। दा खाफालानो गैयाबालाय माथो खालामबावनो, उफायथ' गैला। जायखिजाया